दिनैनि बे 2 नं लक्ष्मी कछारी गामिनि बाथौ थानसालि बेखेवनाय हाबाफारि दंमोन। बे बाथौ थानसालिखौ रावबो सरकारनि एबा गभर्नमेन्टनिफ्राय जेबो अनसुंथाइ लायालासिनो 2 नं लक्ष्मी कछारी गामिनि रायजो राजाफ्रानो गावनि थै गोलोमदैजों खामायनाय रांफोरखौ डनेसन बा अनसुंथाइ होलांनानै बे थानसालिखौ लुफुंनाय जादों। आरो बे थानसालिया लुफुंनानै जेब्लानाखि आबुं महर मोनो अब्ला जों दिनै मोननायलाय जों दिनै बेखौ बेखेवनो आखायाव लादों। आरो बे बेखेवनाय हाबाफारियावनो जोङो बर' कछारी गाव हायुङारि खुंथायनि मानगोनां मावफुं सोद्रोमा प्रदीप स्वरगियारि सारखौ जोङो दिनै हांख्रायदों। बिथाङाबो दिनै जों हांख्रायनाय लेखायै बिथाङा फैनानै दिनैनि बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होबाय। लोगोसे गलाघाट जिल्ला बाथौ गौथुमनि बोसोनगिरि गाहाय नेहाथारि, लोगोसे रेंमा आन्चलिक बर' साहित्य सभानि नेहाथारि बिथांमोना फैनानै दिनै बे जोंनि थानसालिखौ बेखेवनानै होनायनि थाखाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय।